खुलुमबाय आं लिपिका ब्रह्म बर' सावथुन आरो हारिमुखौ मोजां मोनग्रा अनसायग्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बर' सावथुन महरगिरि आफादनि 10th एनुवेल कनफारेन्स आरो 3rd बर' फिल्म अवार्ड्स फोरबो 2019 मायथाइनि 6 आरो 7 डिसेम्बर खालि साननैनि हाबाफारि लानानै क'क्राझार जिल्ला सिङाव थानाय हलथुगावआव खुंनो थाखाय थि खालामनाय जाबाय। बेवहाय बर' सावथुन मुलुगनि गासैबो महरगिरि दामगिरि खनगिरि बिथांमोना बाहागो लाफैगोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ गासैखौबो बे हाबाफारियाव फैनानै नुजाथिफैनो थाखाय गुरै खावलायहरबाय। फै जों बयबो बर' सावथुन मुलुगखौ जौगाहोनायाव ज' थुलुंगा होलायदों। गोजोन्थों। आं हेलिना दैमारि बर' सावथुन आरो हारिमुखौ मोजां मोनग्रा अनसायग्रा रायजो राजा नोंथांमोन बर' सावथुन महरगिरि आफादनि 10थि बोसोरारि जुथुमाजों लोगोसे 3थि बर' सावथुन बान्था फोरबो 2019 नि फैगौ डिसेम्बरनि 6th and 7th आव साननैनि हाबाफारि लानानै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हलथुगावआव खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जाबाय। बेवहाय बर' सावथुन मुलुगनि गोबां गोजाम गोदान महरगिरि रोजाबगिरि दिहुनगिरि दामगिरि बिथांमोनहा बाहागो लाफैगोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ बेवहाय लैहोर लैहोर फैनानै नुजाफैनो थाखाय खावलायनाय जाबाय। फै जों बयबो बर' सावथुनखौ जौगाहोनायाव मदद खालामनि। गोजोन्थों। बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशननि 10th एनुवेल कनफारेन्सजों लोगोसे 3rd बड' फिल्म एवार्डआ फैगौ डिसेम्बरनि 6-7 2019 आव क'क्राझारनि सिङाव थानाय हलथुगाव गामियाव थि खालामनाय जाबाय। बेवहाय गोबां बर' सावथुन मुलुगनि एक्टर एक्ट्रेस डाइरेक्टर प्रडिउसार नुजाफैगोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो खावलायनाय जायो दे बे प्रग्रामाव जाहाथे बयबो फैयो। फै जों बयबो बर' सावथुन मुलुगखौ जौगाहोनायाव थुलुंगा होदिनि। गोजोन्थों। खुलुमबाय आं रिंकुमनि नार्जारी बर' सावथुन आरो हारिमु मोजां मोनग्रा अनसायग्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बर' सावथुन महरगिरि आफादनि 10th एनुवेल कनफारेन्स आरो 3rd बड' फिल्म एवार्ड्स फोरबो 2019 मायथाइनि फैगौ डिसेम्बर दाननि 6 आरो 7 खालार खालि साननैनि हाबाफारि लानानै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हलथुगावआव खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जाबाय। बेवहाय बर' सावथुन मुलुगनि गोबां गोदान गोजाम महरगिरि रोजाबगिरि दिहुनगिरि दामगिरि मेथाइ खनगिरि बाहागो लाफैगोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो लैहोर लैहोर फैनानै नुजाफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। फै जों बयबो बर' सावथुनखौ जौगाहोनायाव ज' थुलुंगा होलांदिनि। गोजोन्थों। बर' सावथुन आरो हारिमुखौ मोजां मोनग्रा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बर' सावथुन महरगिरि आफादनि 10थि एनुवेल कनफारेन्स आरो 3थि बर' फिल्म एवार्ड्सखौ 2019 नि फैगौ डिसेम्बरनि 6 आरो 7 अक्ट'खालि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हलथुगावआव खुंनो थाखाय थि खालामनाय जादों। बेवहाय गासैबो गोदान गोजाम महरगिरिफोरजों लोगोसे दामगिरि खनगिरि आरो दिहुनगिरि नुजाफैगोन। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बे प्रग्रामाव नुजाफैनो थाखाय आङो गुरै खावलायनाय जाबाय। फै जों बर' सावथुन मुलुगखौ जौगानायाव